जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जों मोनसे नखराव नुजाफैनो हादों। दमदमानि नैबे राङाफालि गामियावनो सासे ओरैबायदि आखा फाखा सुबुं दंमोन। गेलेनाय बिथाङा फुटबल गेलेनाय जोबोद एक्सपार्टमोन आरो लोगोसे बिथाङा दामनाय देनाय आरो बिनि अनगायैबो लाइटिं कास्टिं थियेटारनि लाइटिं कास्टिं बे बिफानाव बिथाङा जोबोद गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों। बिथां परमानन्द बर' जायखौ बर' थियेटार मुलुगनि नन्द बेनार्जी होननानै बुंनाय जायो। नाथाय जोबोर दुखुनि बाथ्रा बे परमानन्द बर'आ हरखाबै जोंनि बे संसारनिफ्राय न'खरखौ नागारनानै गावनि बिसि गथ' गथायखौ नागारनानै बिथाङा रुंसारि जालाङो। अबथिरा जोबोर दुखुथिया न'खर। बे बिथिङाव जोंनि जायख्लं सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय बे न'खराव खबर लाफैदों आरो जोंखौ दैदेनदों। जोंनि धमधमानि प्रदीप सैनारि बिथाङा आरो जोंजों लोगोसे दङ जोंनि जोबोद आंगो लोगो हरकुमार मेधि। आरो बे समाव जोंनि बिटिसिनि फाइनेन्सनि सासे मावख'गोरा थामहिनबा अफिसार भदेस्वर नार्जारि बिथाङा बे न'खरनि हाल सालफोरखौ खौरां लानायनि उनावहाय मिथिना मोनबाय माबायदि दुखुथिया हाल सालाव बे न'खरा सोलिगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा एसे राङारि मददजों जे परमानन्दनि धोरोम बिजि बिनो मोनसे थफ्लासे रां होनो नागिरदों। प्रमिला बर'नो मोनसे थफ्लासे रां बिथाङा होनो नागिरदों। बिथांनि गोसो गोरबोजों होनाय बे अनसुंथाइखौ बे दानखौ जा प्रमिला बर'आ नाजावगोन। प्रमिला बर' बेबायदिनो जोंनानै थाथों। जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि खामानि दामानि आरो हाबाफारिफोरा अनलायनायनि नेरसोन महरै जों बावगारलांनो हाया। बिथांमोन बायदि महरगिरि हारि सिबियारि बर' सुबुं गेदेमा बिथांमोनखौ जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि सोद्रोमाफ्रा बिदिनो गामि गफायाव थानाय महरगिरिफोरनि न'खरफोरखौ एसे खौरां लानो आरो मदद होनो थाखाय जि हाबाफारि लादों। बिनि थाखाय जोङो जोंनिनो सानैसो सोद्रोमा जेरैहाय भदेस्वर नार्जारि आरो जोंहा हरकुमार मेधि जोंहा प्रदीप सैनारि बिथांमोना बे हामलारि खामानिखौ मावनानै जोबोद बाख्नायथाव खामानि मावदों। जोङो खौरां लाफैनो हादों। खुलुमबाय थादो आरो ग्रें ग्रें रायजो जादो। खुलुमबाय दे बिसोर आंनि न'खराव फैनानै थाखाय गोजोननाय मोनबाय आरो आं मोजां मोनबाय।